आरज मेथाइखौ जोबोद गोसो गोथारै आरो मिलौदो आरो समायनायै रोजाबनानै होनायनि थाखाय रोजाबगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। लोगोसेयैनो आरज मेथाइयाव गोसो गोरबोयै आरो गोसो गोथारै बाहागो लानायनि थाखाय मानगोनां आलासिजों लोगोसे गासै
थान्दै लोगोफोरनिसिमबो साबायखर जासिबाय। बे समाव आङो दिनैथि हाबाफारि आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ आङो मावफुंनो सिगांबाय। बेनि थाखायनो गिबियाव जे नखर आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ जे आफादनि फिरफिला बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ आङो मावफुंनो खावलायहरदों आरो बिथांखौ मदद होनो थाखाय सासे नेहाथारि उद्दौलाया बिथांखौ खावलायबाय। बिथांखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गिबियाव खावलायग्रोनाय जाबाय। आखाइ खबनानै बरायनाय जोबोद लोगोसेयैनो गासै दालाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो आफादनि फिरफिला दैखांनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों। आफादनि दख'रानि आफादगिरिया दैखांनाय लोगो लोगोनो गासै दालाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो दैखांनो आङो खावलायगोन।